खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे रादाब लाना फैदोंलाय नोंथांमोननि गेजेरावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायनो हागोन दिनै हाग्रामा महिलारि सारनि मोनसे बेरफुसार बाथ्रा हाग्रामा महिलारि सारा दिनै मोनसे गोनां बाथ्रा बुंदों दै बेखौ लानानै दिनै आं नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै मा होनना बुंदों फोरमायनो लाना फैबाय जे दिनैनि दिना बिराद माने लाखि दिन आरोना माने दिनथ' नङा माने देग्लायनि इयारा माने हाग्रामा महिलारि सारनि थाखाय बिराद लाखि दिन लाखि बोसोर आरो बिथांमोननि थाखाय बिनि थाखाय बिराद लाखि मोनसे सम आरो मानोना नोंथांमोना नुदों देग्लायनि बोसोरावनो हाग्रामा महिलारि सारा मोननै मा जाबायनो लटारि नांजाबाय बोलेर' खेबसे नांजाबाय बुलेट खेबसे नांजाबाय थ' बेनिखायनो बिथाङा होनदों कि एबार बिराद लाखिलि जोङो देग्लाय बोसोराव सानै एमपिखौ जोङो दैथायहरनो हासिगोन बेबो बिराद लाखिनि बाथ्रा बे बाथ्राखौ बुंदों ओमफ्राय फै आं नोंथांमोननि गेजेराव सिगां हाग्रामा महिलारि सारनि भिडिअखौ ससे होनानै होगोनसै बिनि उनाव आङो नोंथांमोनजों रायज्लायनोसै खोनासंना नागिरदो আৰু মই সেই কথাটো জনাই দিছো হয় মই বহুতবাৰ লটাৰী লৈ আছিলো আগৰ দিনত কিন্তু এই 2024 মই দুইবাৰ লটাৰী পালো একটাটো হ'ল বলেৰো পাইছো মই একবাৰ আৰু একটাৰ বুলেট এনফিল্ড বুলেট পাইছো দুটা দুইবাৰ লটাৰী ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ এইটো সেইকাৰণে মই মানে 2024টো আমাৰ বিপিএফ দলৰ কাৰণে খুব লাকি বছৰ এই 2024টো আৰু মোৰ লাইফতো পাৰ্চনেলি খুব লাকি বুলি মই ক'ব পাৰোঁ মানে মই লটাৰী পাইছে না দুইবাৰ একবাৰত পাইছো মই বলেৰো একবাৰত পাইছো মই এনফিল্ড বুলেট সেইকাৰণে কৈছো মই 2024টো আমাৰ কাৰণে লাকি ইয়াৰ জনগোষ্ঠীয়ে চাওক नुबाय नङा होमबा लोगोफोर हाग्रामा महिलारि सारा दिनै बिराद खुसि जादों बिथाङा बिराद खुसि जादों दिनै मानोना बिथांनि थाखाय बे बोसोरा बिराद लाखि बोसोर होनदों बिथाङा मानोना बे बोसोरावनो बिथांनि थाखाय मोननै लटारि नांबाय बुलेर' खेबसे मोनबाय बियो रयेल एनफिल्ड मोनसे मोनबाय दा आरो लोगोसे बिथाङा बुंदों कि दिनैनि थारिखआव बिनो फोरमाना बेखौनो होदों कि देग्लाय माने सानै एमपि दिल्लीयाव खेबसेनो दैथायहरनो हासिगोन बेखौ बिथाङा बुंदों मानोना गामाखालि बेफोरबायदि हायाखैमोन दा बेनिखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारा जोबोर गोजोननाय मोनदों आरो बिदिनो दिनै कुसुगाव जानाय मोनसे मेलाव कुसुगाव जानाय दिनै मोनसे माने बिपिएफनि मिटिंआवहाय बाहागो लानानै आरो बाहाय गोबां जयनिं हाबाफारि जादों कुसुगावहाय बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै दिनै हाग्रामा महिलारि सारा बे बाथ्राखौनो बुंदों बिथाङा होनदों जे बिटिआरनि दानि गभर्नमेन्टआ जेबो मावनो हायाखै खुनु मोनसे जौगाथायनि खामानि मावनो हायाखै स' बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिटिआर गभर्नमेन्टखौ एबा प्रमद बर'खौरावबो मोजां मोनला मानोना बेनिखायनो दिनै बिपिएफखौनो नांफिनगौ होननानै बिपिएफ जोङो लोब रायजो राजाफ्रा दिनै फैदों आरो जयेन जाफैदों आरो आंखौ हांख्रायफिनदों बेनिखायनो आं दिनै जोबोर गोजोननाय मोनदों बे बाथ्राखौ दिनै हाग्रामा महिलारिया दिनै मिटिंआव बुंदों स' मस्ट मोनसे इम्परटेन्ट रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव आं होबाय कि बेनो जाहैबाय मा हाग्रामा महिलारि सारा बुंदों कि खाफाल गोनां देग्लायनि बोसोरा बिराद लाखि इयार होनना बुङो बिथाङा लाखि इयार बेखायनो खेबनै बिथाङा बाइक माने लटारिबो देरहाखाबाय आरो देग्लाय खेबसेनो सानै एमपि माने देरहासिगोन आरोखि माने इसारा बेनो इंगिरा बेखौनो होखादों होनना बुंदों जायनि फलाव दिनै बिपिएफखौ मोजां मोननानै लोब रायजो राजाफ्रा दिनै माने बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयेन जागासिनो दं फोरमाना बेनो आरो देग्लायनि फोरमाना बेनो आंनि लटारि नांनानै होनाय फोरमाना बेनो मानोना हाग्रामा महिलारिखौ माने बयबो मोजां मोनो बिदिनो प्रमद बर'खौरावबो मोजां मोनला स' बेनिखायनो दिनै लोब बिपिएफआव जयेन जादों बे बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंदों आरोखि थेंक इउ